Hai लोगोफोर फैलायबाय मोनसे गुसुं ब्लग लानानै ओइ बा आंनिया दुसा दाबो मोनफैला नै नाहरदो ना दाबो मोनफैला खारबो माखो दखान थांबाय बोरै नायनि दखान थांग्रा मानसिखौ बा दखान थांग्रा मानसिया साथाया हौवा मखा थायख्रिदो लोमजागोन नुवाखैलै आङो गोसोबाय दै रावबो गैया गोसोबाय जेजे गालागोन थाङा नोङो थांगोन थाङा इमान लासै लासै थांगोन थाङा बोरलै मा खालामदों नोङो हा ओइ मा खालामदों दखान खुलिनाय दं हा रोंद' आइथिं खुलिलै आइथिं खुलिसां दं रोङाखै होआखै होआखै हाया नों इखो हाया दखान खुलिनो गेलेदो नोङो मा गेलेदो मा इयो मा इयो फट' नायनो खिथिसेयाव नांना नायनि फट'गा आरो दंबावो बोरो बोरो नायनि आरोबाव गैया बोरो हर खिथि आंनो खिथिजोब आरो खिथिजोब खिथिजोब बा नोंनि नामा इयो नोंनि मु मोननाय नाव मोननाय Jadi kita kau Inggris tu ni. Decoration Foreigner nanti paper foreigner nggak bu और दिल्ली का एक काम करने वाला आया था उस लड़की लेबर के लिए और लेबर को पेपर है इसको देखो ये पेपर को क्या लिखा था दिल्ली में गिरफ्तार कर रहा है इसको बुझिनो मोनाखै बुझिनो नोंसोरो मोनाखै आरो बातरि फिसा निउस उल्टा फरायनाय नङा बर'जोंनो फरायसन बर' दं दिल्लीयाव सासे सासे मन्त्रिया सासे मानसिखौ हमदोंमोन नाथाय पुलिसा गिरफ्तार खालामगोन होननानै बुंदोंमोन मानि थाखाय जाहाज ड्राइभारखौ खिन्थु जाहाज ड्राइभारा गावदो गाव लामा थाङाखै गिरफ्तारखौ बर'आवलाय मा होनना बुङो गिरफ्तारखौ जेल थाना जानांगोन नोंथाङा जेल थाना जानांगोन बिनि उनाव बुंबाय मन्त्रिया जे आं नोंखौ ओरैनो हमाखै थारैनो नों माबा मोनसे बिपद खालामदो मानसिखौ ओमफ्राय जाहैबाय दिल्लीयाव एक्टरा जाहैबाय नोंसोरनि खामानिया बिदि बुरबु खरखौ नायनो मोनैनि मा खालामनायसो नी मा खालामदों बिसोरो गारि बोर गारियालाय बानायदोंसो बोर आरो बाकसफोरा बाकसया बोलै बथल मा गारि जानो ओइ नोंसोरनि इसोरखौ नांला दिखो बोर गारिया उनथिं दङ लायबाय थादो दासो लायनो नांगौ दे उइया थान्दा लोंफैलायबाय इयो थान्दा लोंफैलायबाय इसे लोङ पाइपआ नाबा होगौ दासो फैसा गैया होमबा मानो लोंदो थान्दा खर एसेबा फैसा गैयाबा फैसा गैया ना थान्दा हर फैसा गैया हर आंबो फैसा माइ फैबाय बोरोलै उइया हारसिं जाबाय थादो इयो उइया हर आंबो हर दोंना गैला आरो दोंना गैला हर बुरजा हर आंनो बायल' जादों बायल' हरदो हर बुरजा हारसिं जादो सिखावा नोङो सिखाव नङा उइया जानानै आं जाया मोसाना दङ
Hei bos, sejumlah royale ya. Ang mokhangkono suwafe, nang जाबाय ना खा? Tare. Labo, खारबाय ने, खारदो. Wah, खारदोसो नोंसोरो? एको काम गैया. नोंनि आरो मोजां दखन. हा? सोमाव दे. सोमाव. रोङा? सोमाव. ओइ boy, ini मा आरो? गाखो नायनाया? हाया? मानसि हमथानांगौ? हमथानाङा? गाखोगोन? ओइ गाखोनो? गाखोआ? यारामोनद' गारियाव गाखोबाय नोंसोरो? गारियाव गाखोनो? दे ओंखार होमबा? फैबाय? बोरो? दे ओंखारदो? ज' गाखोनाया? इयाव ज'आ? मानो? गिद'? आयौ गाखोनो होमबा? दे इयाव गाखो फै नोंसो गाखोयो गाखो दे गाखोसन हाया? दे हमदो दे नै दे हाबाय गाखो दे ओइ नै जोंनासो गारि गाखोदो न' नोंलाय आराम मोननो मोनाखै हा आराम मोनाखै बारे खराया थांसिबाय मानो थाङा आं थांसै होमबा नों थादो थांसै आङो नोंनाव थांगोन थाङा मानो आं थांसै होमबा दे बारे